बुजिया। मालाय हौवाया न'आवसो लांनो लुगैयो, नोंहा गोरजासो थानो लुगैबाय। मालायजों मा खोथा, मालायजों मा खोथा? आं हले गोरजा लाखिया होमबा गोसोथोनायाव गैलालै। आंहाबो माहाजोन जानांगौनि खोथा दं। ओरैनोबा गोरजा थाबासो माहाजोन जायोनो। मा माहाजोन जानो गोरजा थानो? अ बिदिब्ला नों आंनि बिमा बिफानि सम्पथिखौसो लब जादों। नोंनि गोसोआ बिदिसो? नों मा सानो सानलै, मिथिबाय? आंहा बेफोरजों जेबो सोमोन्दो गैया। नोंसिनि न'खरा आंखौ गोरजा लाखिगोन ना लाखिया बेखौल' सिद्दा बुंदो, मिथिबाय? हा गोरजा लाखिबालाय नोंस्रासो मोजां ना, नोंबो थागोन आंबो थागोन बे न' गंसेयावनो। नाथाय आं बेबायदि लुबैयाखै। आंहाबो गोसो दं गुबुन हिनजावफोर बायदि फिसायनि न'आव थानो। गैला होमबालाय, नोंबो नोंनि सिमांखौ गारनो हायाबा आंबो आंनि सिमांखौ गारनो हाखाया। गारलायबाय, दिनैनिफ्राय नोंजों आंजों सोमोन्दो गैला, गारलायबाय, थांदो। नों मा गारनो, आंनो नोंखौ गारगोन। नों बायदि लुबैसुला हौवाखौ आंनोबो नाङा। हा नाङा नालाय थांदोब्रा, माथो थाबाय थाबावखो? ना आंखौ नोंनि सेराव ओरै निमाहा बिगोन नंदों? निमाहा बिनायाव गैयालै, मिथिबाय? थांदो। नोंबो जुदि आंखौ गारबायबा बे आंनि फैसाजों बायनाय गस्ला लंपेन्टआ दानो खुनानै गालां। साला मा एथ' आखु गाज्रि हिनजाव बेलाय, गाव हरनाय नालाय लंपेन्ट गस्लाया लाखिजोबबावो। आंखौखि बिदि लांथिया थोनहरजायोलै? देखायगोनथ' आंबो सानसे र' मा।